साखाया खाले खालामालां गावनि बिल्डिंआ लुहैयो जोंखौ अखमिया जाथिया सासे मानसिनि जुनै जोंखौ बायसिगोन एबा जोंखौ फानसिगोन बेनो जाबाय प्रमद बर' हारिनि सुथुरा हारिनि मोजां खामानि मावनाय रायजो राजा बबे रेकर्डआव दङ ना गैया रायजोफोर आंनि मथेबाथ' गैया आं खुनु हिस्टरियावबो नुफेराखै आरो बास्तबनि बाथ्राफोरखौथ' बारहो नङा होमबा आरो नोंथांमोनाबो नुफेराखै जानो हागौ रायजोफोर जोंनि हारिनि सुथुरा हारिनि मोजां खामानि मावनाय रेकर्डखौ माब्लाबाबो रावबो नुफेराखै लाइभआव आरो हिस्टरियावबो गैया बे रेकर्डआ नाथाय होननांगोन प्रमद बर' दैदेननाय जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति बै बिटिआर सान्थि सुक्तियावसो जों दिनै नुदों बर' हारिनि सुथुरा बर' हारिनि मोजां मावनो होननानै बिखा फोरदाननानै ओंखारनाय रायजोफोर मोजाङै सिन्था खालामनांगोन नङा होमबा दा दिनै प्रमद बर' बिथांनि जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति बे बिटिआर सान्थि सुक्तियाव दिनै जों सानफा एफा जोंनि हारिनि सुथुरफ्रा दिनै लोब लोब बांबोदों बिदिबा नैबे हारिया बबे समाव मा जागोन बेखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालामदों दा रायजोफोर ना सिन्था खालामाखै दा हमनानै लादो रायजो राजाफोर मोनसे समाव जोंनि बर' हारिया बड'लेण्ड बिदोंमोन नङा होमबा बै बड'लेण्ड बिनायाव दिनै जोंनि हारिनि खाथि खाला सुथुरफ्रा गोबां माने अबजेक्सन खालामदोंमोन हेंथा होदोंमोन बड'लेण्डआ जानो मोना होननानै आरो बिटिसि बा जिखुनु माने जोंनि बर' हारिनि सुक्तियानो जानो मोना होननानै बिथांमोना गोबां आन्दलन खालामदोंमोन जोंनि बर' जाथिनि हेंथायै नङा होमबा नाथाय दिनै बै हेंथा होग्रा मानसिफोरखौनो दिनैहाय प्रमद बन्दु बिथाङा गावनि सरकाराव दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे बैफोरबायदिनो दिनै बिटिसिखौनो जायगा लाजोबदों अब्ला बे बिटिसिया थागोन रायजोफोर थागोन माब्लाबाबो थाया बे बिटिसिया जोबनायनि लामायाव बेखौ एले सिन्था खालाम हारिनि सुथुरा फाग्ला बबे दुनियाव मालाबा हारिनि मोजां मावनाय खोनाखो रायजो राजाफोर नाथाय प्रमद बर'नि सरकाराव जों नुबाय आरो खोनाबाय आरो दिनै बिथांमोना मोजां बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायनानै इलेक्सन बिदों हारिनि सुथुरफोरनो इलेक्सन होनांगौ होननानै थांनाय एमपि इलेक्सननि बाथ्रा दिनै इउपिपिएल सरकार प्रमद बर'नि दैदेननाय आरो इउपिपिएलनि जेनाखि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफाद दिनै बै आफादफोरा दिलीप शइकिया बिथांखौ एबा दिलीप शइकिया बिथांनि जानानै दिनै गोबां इलेक्सन मागिदोंमोन भट मागिदोंमोन रायजो राजाफोरखौ थगायदोंमोन नङै बाथ्राफोरखौ लानानै दिनै इलेक्सना देरहालांबाय एमपिआ दिनै माने एमपि देरहानायनि उनाव जोंनि जाथिनि समस्याफोरखौ मावनायनि बिथाङा माबा मोनसे बाथ्रा बुंफेरदों नामा दिनै नै इलेक्सन फैगासिनो दं बिटिसिनि बिथांमोना दिनैहाय जोंनि बर' जाथिनि उल्था जानानै बाथ्रा बुंगासिनो दं दिनै इउपिपिएलआ दिनै लाजिनांगौब्रा प्रमद बर' बिथाङा लाजिनांगौ दिनैहाय दिनै बिटिसियाव सोर सरकार दागोन होनदों बे दिलीप शइकिया बिथाङा बे फामि बिबारा बिटिसियाव सरकार दागोन होनदों बिदिब्ला बे इउपिपिएल सरकारा बबाव थांखो बिथांमोननि मान सन्माना बबाव थांखो प्रमद बन्दु दा बेफोरखौ सिन्था खालामाखिसै दा जोंनि साननो गोनां बाथ्रायानो बेनो हारिनि सुथुरा माब्लाबाबो हारिनि मोजां खामानि मावा रायजोफोर खिन्थु प्रमद बर' दैदेननाय जेनाखि सरकार बे सरकाराव मावनो हागौ मावनायनि गेजेरजों दिनै मा जागोन लास्ट पर्यन्त जोंनि हारियानो दंस' जागोन बेखौ हले सिन्था खालामदों प्रमद बन्दु बिथाङा दा जिखुनु हक रायजो राजाफोर नङा होमब्ला दा फैगोन समनि जेनाखि जारिमिन बै जारिमिनफ्रा एबा जोंनि बर' हारिनि जारिमिना माने मोजांजों लिरजागोन ना गाज्रिजों लिरजागोन बेखौ समाजसो फोरमायसिगोन आरो रायजो राजाफोर नङा होमबा दा दिनै इउपिपिएल सरकार प्रमद बिथांनि दैदेननाय नङा होमबा दिनै बिथांमोननि दोलोखौ सानफा एफा गारनानै दिनै सोरबाबा बिबारनि थफि हमदों सोरबाबा नांगालनि लिलि लाला आर'नाइ गानदों नङा होमबा दिनै इउपिपिएलनि मोजां दैदेनगिरि दिनै गासिबो खारजोब्बाय नङा होमब्ला नाथाय दिनै बिपिएफनि जायनाखि दैदेनगिरिफ्रा बै समाव इउपिपिएलआव थांदोंमोन एबा सोरबा बिबाराव थांदोंमोन बै बिथांमोना दिनै नांगाल बोरायावनो गिदिं फैफिनबाय
जिहेतु बिथांमोना गुमुरखौ मोनबाय नङा होमबा नाथाय दिनैनि दिनाव नैबे गुसुं समाव माने नैबे जेनाखि खैफोद सम होननांगोन आरो इलेक्सनाथ' खैफोद जाहैगोन UPPL दोलोनि बै समाव दिनै मानो UPPLआ दिनै मोजां दैदेनगिरिफ्रा मानो UPPLखौ गारनानै थांनो गोनां जाखो दा मनरन्जन बिथाङा दिनै BJPआव थांबाय बै समाव बिथाङा खौथि थाखा बाहायनानैब्लाबो UPPLआव देरहानो हायाखैमोन नङा होमब्ला बिथाङा बेसेबां खौथि थाखा संख्ल' जादोंमोन नङा होमबा दा दिनै बिथाङाबो सिरि मोननानै दिनै BJPआव थांबाय बिदिब्ला नैबे UPPL सरकारखौ सोरबायदि मानसिया दैदेनबावगोन दिनैलाय नङा होमबा दिनै जा दैदेनगिरिफोर दं थगायसुलासो जों नुजोबो नंथारै बाथ्राखौ नंगौ होननानै बुंग्रासो जों नुजोबो डेभेलप जायागारा गिलुफालु डेभेलप जाग्रा होनग्रा दैदेनगिरिफोरखौसो जों नुदों दिनैहाय नङा होमबा रायजो राजाफोर दा जिखुनु हक रायजो राजाफोर गोबां बाथ्रा सावरायनांगौ दंमोन दा दिनैहाय बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो मोनसे बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों आं दिनैबो नोंथांमोना बे इम्पर्टेन्ट भिडिअखौ नायनानै ला अब्लानो नोंथांमोना बुजिगोन आरो जिखुनु बे भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय 6 शेड्युलाव बेखौ मोनसे आखद खालामनो हादों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि भाषाखौ शेड्युलाव सोनो हादों अनलि दा बिनि जुनै जोंनि बर' हारिया इन द वर्ल्ड पृथिबियाव मिथिजादों स' बे समावनो जोंनि सासे दैदेनगिरिया आफादने जेरै डिआर नाब्ला साराबो आवगायनो बुंखादों जोंखौ असमिया जाथिया सासे मानसिनि जुनै जोंखौ बायसिगोन एबा जोंखौ फानसिगोन बेनो जाबाय प्रमद बर' बेखौ स्ल' प्रसेसजों बिसोरो आस्थे लाइन लाबोखादों प्रमद बर' सारा रेलवे जथेनो लांनो लाङामोन थाखा फैसा नोंसोर हरना हरामोन नो बड'लेण्ड नो रेस्ट डिभाइड आसाम 50-50 बे बाथ्राखौ बियो मोनसे जोंनिफ्राय बर'नि जिथु थैयाव दङ बेखौ गरम खालामनानै जोंखौ गासैखौबो बाहायोमोन नाथाय बिनि मेन ओंथियानो जाहैबाय गावनि मुलाम्फानि थाखाय मानि थाखाय गावनि मुलाम्फानि थाखाय थाखाया कालेक्ट खालामा लाङो गावनि बिल्डिंआ लुहैयो खोनाबायना थाखाया कालेक्ट खालामा लाङो गावनि बिल्डिंआ लुहैयो आरो बिसोर सलारनि सिस्टेमावबो फैसा खाननो खाङाखैमोन आबसुआ खाननो खाङाखैमोन 600-1200 लानानै थांजोबदों बिसोरो जोंबो बेयाव हरदोंमोन बे थाखाखौबो बिथांमोना प्रमद बर'नो ज'हैबाय दिल्लीयाव रायलायहैनांगौ सुक्ति जासिगोन माबा जासिगोन होननानै खिन्थु बिनि पेपारा गावनि आखायाव थायो दिल्लीयाव सोरनो होनांगौ बेहा जेबो रोङा स' दा बेबायदि बेहा आननलेजेबल लिडार अनलि बियो रायलायनोल' गोरों अनलि खुगावल' गोरों बियो खिन्थु खुनु रिटर्न भाबै बे रोङा बियो जुदि गोरोंमोनबा जोंनि जिथु दफा दाख्लि 2020आव 27 जानुवारियाव एग्रिमेन्ट जानाया जोंनि NDFB फोरखौ बिदि फाननाङामोन बियो जोंनि NDFB नि MOU नाय इनार लाइन पारमिट दंमोन साख्रिनि खोथा दंमोन गासैबो हारिनि जौगाथायनि थाखाय जोंनि MOU आव दंमोन बर' रेजिमेन्ट थागौमोन गासैबो दंमोन जों बेखौ लानानै जों खुसि जादोंमोन जाबाय आरो जोंनि डिआर नाब्ला सार आरो जेसेबांनाखि जेलाव थानाय मानसिफ्रा गसिगोन होननानै जों खुसि जादोंमोन मानोना इन द पृथिबियाव 1914 and 1929 फार्स्ट वर्ल्ड वारआ 1914 आव जादों 1929 आव सेकेन्ड वर्ल्ड वार जादों बेयाव अनेक ट्रिटि जादों एग्रिमेन्ट रावबो एग्रिमेन्टनि उनाव साजा मोना निमाहा मोननो मिथिबायना दिनै जोंनि NDFBआ इन्टारनेसनेलि मिथिजानाय हिसाबाव गिजानाय मानिजानाय हिसाबाव बिथांमोननि एग्रिमेन्टआबो बिदि जानांगौमोन नाथाय प्रमद बर'मोननि मा होनोमोनलाय इयो गुबुंले साननाय गोरलै मेलेमजों साननानै गावसोरनो हाखु दाखु खालामनायाव आसामिसफोरनि दैदेनजानायाव मेलेमजिबि आसामिसफोरनि दैदेनजानायाव बिथांमोना जोंखौ टटेलि फानबोदों आरो आखदखौ ओरैबायदि खालामबाय जेला जों पेपारखौ नायबाय आयै जों गाबखांनो ओंखारबाय बे समनिफ्रायनो जोंहा उपाय गैला ना जों ओरै नांफिननो हायो ना जों ओरै थायो जोङो माने दै गुदुङाव थाबाय दाना जोंहा जालाबो गोजोना लोंलाबो गोजोना जोंथ' UPPL आव थानाय जोंथ' देरहाहोनाय सेंसन स्किमथ' जों मोन्दों खामानिबोथ' मोन्दों थाखा फैसाबो गुलाब खिन्थु जोंहा गोजोननाय गैया मानो होनबा सान्थि सुक्ति होन्दों नाथाय दिनै जोंनि बर' हारिया गोजोननाय गैया रायजोफोर बेखौ गोसोआव ला असान्थिसो जादों जोङो दिनै सारा बुंखादोंना हा हु गासैबो थांजोब्बाय 6 शेड्युलनि जिथु जोंनि पावार कमता बेबो थांगासिनो दं नोंथांमोना जुदि फैसा 500 लायो 1000 लायो हेनटेन लायो बिसोरो स्लिपआव लिरनानै अननानै खेबसे UPPL आव भट होबावदो बेखौ लादो होननानै होगासिनो दङ
फुमोन दङ फुम दंजोबो खराइबारियाव आंखौथ' वार्निं हरदों नोंथांमोना मिथिखागौ खराइबारियाव जिथु सेन्ट्रेल माने सरकारनि गावबुरा सावथालफ्रा 100टा न'खर बारा दङ बिथांमोनाबो मिथिगौ बिटिसिनि मैलुआ मा दं नों बेनिफ्राय ओंखारनानै आसामाव थां आपार आसामाव जोंनि बायदि लामाफ्रा गामियाव जायाखै